खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव आरो बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 भाद्र 1431 मायथाइ एबा 9 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। सावस्रिया दिनै आबुं जागोन। गावनि बिदा-फंबायनि मददजों दिनै नोंथाङा राङारि मुलाम्फा मोनगोन। गावनि बिदा-फंबायफोरनिफ्राय बोसोन ला। फरायनायाव गोसो गैयैनि जाहोनाव गथ'फोरा फरायसालियाव एसे निराश जाहोनो हागौ। मोजां मोननाय आरो रमान्सआ नोंथांखौ मोनसे खुसि मुडआव लाखिगोन। वृषभ राशि। दिनै गोबाव जानाय रांखौ मोनफिननायजों लोगोसे रांनि थासारिया साबसिन जागोन। दिनैनि साना गोजौ दिन्थिफुंनाय आरो गोजौ प्रफाइलनि सान। दिनै नोंथाङा मोजां सानस्रिफोरजों बुंफबनाय जागोन आरो नोंथांनि सायख'नाय हाबाफारिफोरा नोंथांनि मिजिंथिनायनिफ्राय गोबां मुलाम्फा लाबोगोन। गावनि पार्टनारजों रायज्लाय आरो माबा मोनसे मोजां सानथांखि बानायनो हागोन। मिथुन राशि। मोजां मोनलायनायाव दुखु मोननो हागौ, नाथाय गोसोखौ दाखोमा। नोंथांनि गोब्राब नाजानाया दिनै मोजाङै मोजां फिथाय होगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय गोसो होनो हायैखौ मोनदांनो हागौ, नाथाय साननि जोबनायाव नोंथाङा हमदांनो हागोन दि बियो नोंथांनि थाखाय लाहार-फाहार खालामनो थाखायल' मुखुबमोन। कर्क राशि। दिनै जेब्ला नोंथाङा मोनसे मावथांखिखौ फोजोबगोन, अब्ला नोंथाङा गोबां गोजोननाय मोनगोन, जायखौ नोंथाङा गोबाव सम सिगां जागायजेनदोंमोन। रांनि खहा जानो हागौ। खामानिजों जुजिनाया गोब्राब जानोबो हागौ। सिंह राशि। रांनि बाथ्रायाव दिनै नोंथांनि थाखाय ग्रहफोरनि थिसननाया मोजां नङा। दिनै आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय नांलायनायफोरखौ सुस्रांनो हायो। जिउ राहानि हेंथाफोरा जोबगोन। जिउ राहायारि जिउआव बैसोगोराफोरखौ मान हो। कन्या राशि। नोंथांनि बिमा-बिफाया हेफाजाब होनायजों रांखान्थियारि जेंनाफोरा जोबलांनाय बायदि नुनो मोनो। न'आव माबाफोर सोलायनाय लाबोनायनि सिगां गावनि गेदेरफोरनि सुबुरुनखौ ला, नङाब्ला बेयो बिसोरनि रागा आरो दुखुखौ हांख्रायनो हागौ। फालांगियारिफोरा मोनसे नाङा-फाङा खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनायाव थांनांनो हागौ। तुला राशि। नोंथाङा नोंथांनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। दिनै नोंथांनाव गोबां बिबांनि रां थागोन आरो बेजों लोगोसे गोसोनि सुखु फैगोन। गथ'फोरा गावसोरनि मोनफुंनायफोरजों नोंथांखौ गोग्गानाय मोनहोगोन। अनजालुआ मोनसे रमान्टिक मुडआव थागोन। वृश्चिक राशि। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जानो हागौ। जुदि नोंथाङा सासे सुबुंनो रां दाहार होदोंमोन, अब्ला नोंथाङा दिनै बै रांखौ मोनफिनगोन होनना मिजिंथिजायो। ओरैबायदि खामानि माव जाय नोंथांखौ खुसि मोनहोगोन, नाथाय गुबुन सुबुंफोरनि हाबानिफ्राय गोजानाव थानो नाजा। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि खाथियाव माखासे समायना सोदोबफोर लानानै फैगोन जाय बिथांनि जिउआव नोंथांनि बेसेनखौ फोरमायगोन। धनु राशि। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबुफोर थानो हागौ, जाय नोंथांखौ गोहोम गोनां सुबुंफोरजों खाथि सोमोन्दोआव लाबोगोन। नोंथाङा मोनसे मोजां मोननाय मुडआव थागोन, बेनिखायनो नोंथांनि आरो नोंथांनि अनजालुनि थाखाय जुनिया सानथांखि बानायनो रोखा खालाम। जिउआ थारैनो गोसो गुदुं जागोन जेब्ला नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि खाथियाव गासिबो दावराव-दावसिखौ बावनानै फैगोन, नोंथांखौ अननायजों बोजबना लागोन। मकर राशि। दिनै नों गुबुननि बाथ्रायाव रां थिसनोब्ला राङारि खहा जानो हागौ। दिनै नोंथांनि आखायाव लांदां सम थागोन आरो नोंथाङा बेखौ ध्यान खालामनो थाखाय बाहायनो हागोन। बेनिखायनो दिनै नोंथाङा गोसोआरि महरै गोजोनै थागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ बयनिख्रुइबो खुसिसिन खालामनो थाखाय गोबां नाजागोन। कुम्भ राशि। खामानि मावनाय जायगा एबा फालांगियाव जायखिजाया सांग्रांथि गैयैआ दिनै नोंथांखौ राङारि खहा खालामनो हागौ। लोगोफोरा नोंथांनि सानखौ गोजों खालामगोन मानोना बिसोरो मोनाबिलिनि थाखाय माबा मोनसे गोसो गुदुं सानथांखि बानायगोन। दिनै नोंथाङा टिभि एबा मबाइलाव मोनसे सावथुन नायनायाव ओरैबायदि मुखुब जानो हागौ दि नोंथाङा नोंथांनि गोनांथार हाबाफोरखौ मावनो बावगोन। मीन राशि। दिनै मीन राशिनि सुबुंफोरा फालांगि बांहोनो गोबां खाबु मोनगोन। मावख'आव ओंथि गैयै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था।
दिनै नोंथाङा लोगोफोरनि मददजों खामानिनि मोजां फिथाइ मोनगोन। फरायसाफोरा जाफुंसार जानो थाखाय गोब्राब नाजानांगोन।